हाबाफारिया आबुङै जाफुंनायनि सायाव लोगोसे माबायदि मिजिं खालामदों बिटिसिनि बायजोनि रायजो राजाफोरनि थाखाय? थांनाय 1914 मायथाइयाव 18 जुलाइ खालि जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ बे हालामावनो जोङो साननैनि कनभेनसननि गेजेरजों दादों। बेनि उनाव 5th जानाखि एनुवेल कनफारेन्स खौसेथि बर' सुबुं आफादनि बेवहाय जादों आरो देग्लाय 12थि एनुवेल कनफारेन्स दिनैनिफ्राय जागायजेनबाय। फैजेननायनिफ्राय आङो बेवहाय नुफैदों मानसिफोरनि जानाखि उत्साह, मानसिफोरनि जानाखि पार्टिसिपेसन स्पन्टेनियास भाबै खोब मोजां। आरो जोङो मिथिनो मोन्दों मिरु आफादा बेवहाय माखासे बादायलायनायबो बिसेसकै भलिबल बादायलायनाय बिथांमोना लाखिदों। बेफोरखौ नायनानै मानसिफ्रा डेलिगेट्सआ अबजार्भारआ कालसारेल ट्रुपआ जथेस्थ' सफैबाय। आरो आं मिथिनायाव रिसेपसन कमिटिया नैबे गाबोन नोंथाङा जाखौ मिथिनो लुबैदों, गाबोन बिटिसिनि जानाखि गोदानै सायख'जानाय चिफ मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथाङा फैगोन। जों मिथिनो मोन्दों बिथांजों लोगोसे आसामनि सासे केबिनेट मन्त्रि, सिनियर सासे केबिनेट मन्त्रि, गोख्रों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना ज' फैगोन। बिथांमोननि फैनायनि थाखाय मिरु आफादा बानजाय आफादा जथेस्थ' सावरायदों। आरो गाबोननि जानाखि गाबोननि जानाखि सावरायनाय जों जथेस्थ' लाखिदों। बेजों लोगोसे बिथांमोनजों सावरायनायजों लोगोसे जोङो बिथांमोनखौ दायस' थिखांनानै रायजोफोरजों जानाखि बिथांमोना मोनसे गेवलां मिटिं लाखिदों, बिथांमोना स्पिच लाखिगोन। आं सानो बिथांमोना जोंनि जानाखि लुगैनाय, जोंनि जानाय आखा आखांखा बिथांमोना निस्सय बुंफुरना होगोन। आरो जोङो जथेस्थ' काउन्सिला बेवहाय हेफाजाब होबाय थादों बानजाय आफादखौ। जोंनि काउन्सिलनिनो मानाव चिफ मिनिस्टार बसुमतारी जेब्लायबो बेवहाय नांथाबगासिनो दङ। आंबो दाखालि 26 मोनाबिलियाव थांदों बेनिफ्राय आरो दिनै फुङावनो सफैफिनदों। आङो आसा खालामदों गाबोन रायजोफोरा जथेस्थ' फैगोन, फैनानै गाबोननि मिटिंखौ जाफुंसार होगोन। गाबोन जोंहा जथेस्थ' हाबाफारि दङमोन। हाबाफारि बायदि प्रग्राम हिसाबै गाबोन गोबां हाबाफारिनि गेजेराव बिथांमोना जिहेतुके 1 फेब्रुवारि खालि जों लिंहरदोंमोन, हाग्रामा महिलारि सारखौ 1 फेब्रुवारि खालि लिंहरदोंमोन। बिथाङा जिहेतुके गावनि सिडुलनि थाखाय गाबोननो सफैगोन होनना बुंदों। ओमफ्राय जयन्त मल्ल बरुवा बिथांखौबो जोङो लिंदोंमोन जे 1 फेब्रुवारि हायोना 31 जानुवारि हायो। मानो होनब्ला जोंनो मिथिहोदों मानाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त शर्मा सारा 1 फेब्रुवारि खालि सफैनो हाया। ओंखायनो जयन्त मल्ल बरुवा बिथांखौबो जों जेरैखि जाया नोंथाङा जाहाथे चिफ मिनिस्टार जानानै थाङो। दा बिथाङा मैया आंनो टेलिफनाव खोन्थाहरदों मोनाबिलियाव जे अनिल जों थांसिगोन, हाग्रामा महिलारि सारजों आंजों जों थांसिगोन, जों सानैजों थांसिगोन हाग्रामा सार बिथांजों गावजों गाबोन। बिथांमोना जोंनो 11 खावसे होनना बुंदोंमोन। दहाय एसे आगोल आं फैबाय थानायाव बिथांमोना होनदों 12नि एसे आगोल नङाबा 12नि गेजेराव जों सहैगोन। ओंखायनो जोङो गासिबो बानजाय आफाद, लोगोसे जोंनि मिरु आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद, लोगोसे जोंनि काउन्सिल बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, लोगोसे जोंजों जेब्लाबो हेफाजाब होनाय थाफाबाय थानाय एक्स बिएलटि जायनाखि केडार्स, एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि आउटसाइड बिटिसि बिथांमोना जेब्लायबो जोंनि मोनफ्रोमबो बर' आफादफोरनि जायनाखि बोसोरारि जथुम्मा बिथांमोना हेफाजाब होगासिनो दङ। बिथांमोना आं मिथिनो हादों बानजाय आफादनिफ्राय बिथांमोना बे 12थि जायनाखि बोसोरारि जथुम्मा, बे 12थि बोसोरारि जथुम्मा जायनाखि 5,000निख्रुइ बुरजा डेलिगेट्स बिथांमोननो बोथिसे बिथांमोना ओंखाम बानदों। बिथांमोनखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो साबायखर। आङो मैया सानसे त्रिपुरानिफ्राय आलासि फैनाय बिथांमोनजों टाचआव दंमोन। बिथां जोंनि मानाव गिदिर गाहाय नेहाथारि एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि आउटसाइड बिटिसि बिथां बिस्थिराम नार्जारि बिथाङा टाचआव दङ। आलासि बिथांमोनखौ बिथाङा रिसिभ खालामदों। बिथांमोनजों लोगोसे वेस्ट बेंगलनिफ्राय जा सानै डेलिगेट्स बिथांमोना सफैबाय।
आरो जों आसा खालामदों बांलादेशनिफ्रायबो फैगोन होनना बुंदोंमोन जुदि मैयानि गेजेराव दिनैनि गेजेराव जुदि बिथांमोना भिसा जुदि जाबायब्ला हयथ' सफैगोन आथिखालाव बिथांमोना भिसा मोननाया गोब्राब होनना खोन्थाहरदों बेनिफ्राय नेपालनि जानाखि डेलिगेट्स खेबफ्रामबो मोनफ्रोमबो बोसोराव बिथांमोना फैयो नाथाय मैया बिथांमोना फोरमायहरदों जे जोंना इलेक्सन केम्पेइन सोलिगासिनो बिथांमोननि जेनेरेल इलेक्सना जासिगोन बेनि थाखाय बिथांमोना बेस्थ' इलेक्सननि थाखाय ओंखायनो देग्लाय बिथांमोना सफैनाय नङा दा ओंखायनो जोंनि जानाखि अरुणाचल जानाखि नागालेण्ड जोंनि मेघालया आसाम बेनिफ्राय त्रिपुरा बेनिफ्राय वेस्ट बेंगल बिनि गेजेरावनो निस्सय देग्लायनि कनफारेन्सआ बाहागो लागोन बिथां डेलिगेट्स अबजार्भार बिथांमोना जों आसा खालामदों जोंनि जानाखि 22 गं जोंनि जिल्ला कमिटि गासिबो जिल्ला कमिटिया बेहाय पार्टिसिपेट खालामगोन जोङो बाहागो लागोन होननानै बिथांमोना सफैजोब्बायबो दसे उनाव मानव गेदेर आसाम आयेन आफादनि जानाखि बुंथिगिरि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङा बेहाय नुजाफैगोन बिथांखौ जोङो बिथांनि जानाखि बिबुंथिखौ जोङो गोबाव सम जों मिथिनो मोनाखै खोनासंनो मोनाखै देग्लाय जोंनि कनफारेन्सआव बिथांनो एसे बुरजा सम जों होनो नागिरदों ओंखायनो आसा खालामो बर' हारिनि दानायाव बर' पलिटिकेल लिडारफोर माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन बिसेसकै खौसेथि बर' सुबुं आफादा बिथांमोनखौ बोरैहाय ज' खालामनो हायो बे बागै खौसेथि बर' सुबुं आफादा नाजाबाय थादों दिनैनि मिटिंनि हाबाफारिफोरनि गेजेरजों निस्सय बर'आ जाहाथे खौसे खामानि मावनो हायो बेखौ आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों गुबै एजेन्डाया जोंनिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोनोम मोननायनि उनाव जे 958 बर' भिलेजेसखौ इतिमধ্যे आसाम गभर्नमेन्ट नटिफाइड होबाय 161 बर' भिलेजखौ नटिफाइड खालामनाय हाजोबाखै थालांदों बेबो मोनसे एजेन्डा बेजों लोगोसे बेवहाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल लोगोसे नैबे खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिआर सुक्ति एबा बर' पिस एकर्ड थांनाय 2000 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाखि जानाय बेवहाय गोबां माखासे दफा दङ माखासे क्लज इमप्लिमेन्ट जायाखै बे क्लजफोरा थाबैनो जाहाथे सरकारा मावफुंनो हायो बेनि थाखाय आं सानो मिरु आफादा बेनि बागै सावरायगोन बेजों लोगोसे जोङो बिसायख'थि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिसायख'थि खुंनो हायैनि थाखाय जोङो रां बावजाखौ जोंनि बाजेट जायनाखि फान्ड बाजेट प्रभिजना खम बाङाय जाबोबाय थादों बेखौ बोरैहाय थाबैनो बिसायख'थियाव लांनो हायो बेखिनिखौ जोङो निस्सय सावरायबोदों बिसेसकै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला खौसेथि बर' सुबुं आफादजों सावरायबोबाय थादों बिसायख'थिनि बागै सबबो खोथा बुंनांगौ आं सानो बेजों लोगोसे बर' हारिया गाबोन समफोर आसाम जायनाखि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि एमएलए जायनाखि बिसायख'थिया खाथियाव दंथारसै बे एमएलए बिसायख'थियाव बोरैहाय बाहागो लागोन खौसेथि बर' सुबुं आफादा नों आंनि काउन्सिला बा बर' फिसाखौ बोरैहाय लांजानो लुगैयो बेनि बागै निस्सय सावरायनाय जागोन बेफोरानो जोंनि सावरायनांगौ जानाय हाबाफारि गोजोन्थों